बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां गिलुबालु सारअन्थाइ गावनायजों बिबै आरो फिसौ गाज्रियै जोखोम सारअन्थाइ गावनायजों सानै सुबुङा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों चिरां जिल्ला सान्थिपुर 1 नं अदालगिरि गामियाव फुंबिलिनि 7 रिंगायाव हरखाब सारअन्थाइ गावनायजों 1 बोसोरनि सासे उन्दै खुदिया गथ'जों बिबैयाबो गाज्रियै जोखोम जायो जोखोम जानाय सुबुंखौ लावगि बसुमतारी 65 बोसोर बैसोनि आरो इसाक बसुमतारी 1 बोसोर बैसोनि उन्दै खुदिया गथ' होननानै मिथिनाय जादों आरो मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बिबै लावगि बसुमतारीया मोजां जाफिननायनि लामायाव नाथाय फिसौ उन्दै गथ'आ गोब्राब जिउजों जुजिगासिनो दं होननानै जोंनिसिम फोरमायहरदों लोगोसे जोखोम जानाय सानै सुबुंखौ काजलगाव JSB देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होननानैबो खौरां मोननाय जादों डाइरेक्ट गोग्लैखादोंना बेखौ गावलायफ्रा नै बिजों थांदों आरो अन्थाइआ सारअन्थाइ गावदों बे समावहाय नै बिजों लामा जालांदों नै सारअन्थाइ थांनाया नै अन्थाइआ नै माबायदि थांदों वा बे हाबदों नै बे हाबबोगासिनो सारअन्थाइ गावदों फुङावनिफ्रायनो नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738